साननैसो सिगाङाव जोंनि बारग' आबसुनि आफादगिरि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि दैदेननायाव जि मोनसे अल इन्डिया पिपुल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड मुंनि जि मोनसे आफाद दानानै बिटिआरनि हेंथायै जि बाथ्रा बुंदों बे बाथ्रानि सायावनो फंनैसो खेंफोरथि होनो थाखाय आं साननाय जाबाय। बे आफादा जेबो लाब गैया, खारन बे आफादा जाहैबाय हाग्रामा दैदेननाय बिपिएफ हान्जानिनो मोनसे गांखं बायदि जानानै जोनोम जादों। खारन बिटिआरनि हेंथायै बाथ्रा बुंनो थाखाय बे आफादखौ दानाय जादों आरो बे आफादजों आयुआ जाहैबाय इलेक्शनसिमल'। बिटिआरनि इलेक्शन जोबनायजों बे आफादनि आयुआबो जोबगोन। खारन जों मिथिगौ बे आफादाव जायफोर बेक्तिफोरा बेयाव बिबान लादों, सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि आफादगिरि, जेब्राराम मुसाहारि जेनेरेल सेक्रेटारि, गजेन हाज'वारि लेङाइ आफादगिरि, नित्यानन्द बसुमतारी जइन्ट सेक्रेटारि, बिथांमोना जाहैबाय जोंनि मोनसे समनि बड'लेण्ड सोमावसारनायनि दैदेनगिरिमोन। बिथांमोना ओरैबायदि साफा साफा बेक्ति, ट्रेन खिगार जानाय पेसेन्जार बायदि। ट्रेना बारग'लांनायनि उनाव पेसेन्जारा जेब्ला होस्रिखावो बेबायदि, जाय ट्रेनखौ मोनफिननो हाया। दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बिथांमोना आन्दायनानै दङ आरो बेनिखायनो दिनै बिटिआरआव जेबो गैया होनना बुंदों। बिटिआरनि दफाफोरखौ बिथांमोना बुजिया, खारन बिथांमोना मोसौ गायखौबो मोसौ दामब्रा बायदि नुदों। खारन बिटिआरआव जेबो गैया होनना बुंनाया, आरो बिटिआरआ बिटिसिखौ धंस' खालामगोन होनना बुंदों। बे बाथ्राया जोबोद नेहाथ जादों, खारन बिटिसिआव जिया गैयामोन बेखौ बारायनानै दिनै बिटिआर खालामनाय जादों। जेरावहा गोबां अनुष्ठान प्रतिष्ठाना बेयाव फैदों, मोनब्रै मोनबा इउनिभार्सिटि, इन्जिनियारिं कलेज फैदों, मेडिकेल कलेज फैदों। बेफोरो थारैमा जेबो गैया नामा? बिथांमोना मोसौ गायखौ मोसौ दामब्रा नुनाय बायदि नुमारदों आरो बिथांमोननि जि मोनसे सिन्ताधारा बेयो केबल नैबे बिटिआर इलेक्शननि थाखाय, मास मोननैसोनि थाखायल' जोनोम जानाय आफाद, आरो बेजों बर' हारिया जेबो लाब जाया। आरो बे बिथांमोना जायफोर दैदेनगिरि दङ बेहाय मोनसे समनि मार्फि रेडिअ बायदि जादों। बिसोरो से आवाज गाबो, नाथाय बिनि आवाजखौ मोजां खोनाया। बिथांमोना दिनै जि थांखि लानानै, जि बाथ्रा लानानै आवाज दैखांदों, बे आवाजा नगण्य आरो बेजोंहाय बर' जातिया मालाबाबो लाब जानाय नङा। खारन जोंनि नुनायाव सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया सासे महम्मद बिन तुगलुक। थांनाय 1993आव बिएसि सुक्ति जादोंमोन आरो बे बिएसिखौ साननैसोल' दैदेननो हादों। साननैसोआवनो आखाइ दैखांदों बियो। बिथाङा बेनिखायनो आं बिथांखौ बुंदों महम्मद बिन तुगलुक। आरो बिथांखौ गोलाव सम बर' रायजो राजाफोरा एमपि बानायबाय आरो बे एमपि थासान्दियाव मालाबाबो बुंफेराखिसै बियो नाटक हिसाबैल' बड'लेण्डनि बाथ्राखौ बुंबोबाय। देहा मोदोम गोरबोखौ लानानै बिथाङा आन्दलन खालामफेरबोनाय जायाखिसै। दा नाथाय पावारा गैया जादों नालाय गुबुना खामानि मावनायखौ बिथांमोना मेगन सादों आरो बेनि अनगायै बिथाङा जेबो गैया। आरो जायफोर दङ बेहाय सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि, जेब्राराम मुसाहारि, गजेन हाज'वारि, नित्यानन्द बसुमतारी, बिथांमोना जाबाय स्टार्टिंल' थायो, फिनिशिं गैया। बिथांमोना जाबाय बर'नि साफा साफा स्टार्टिंल', फिनिशिं खालामनो हाया, फिनिशिं गैया। बिथांमोननि सिन्ताधाराया फिनिशिं गैफेरा आरो बेनिखायनो बिथांमोना गेजेर ससेयावनो आन्दायनानै दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंलाबाय थादों आरो बेनि दारा बर' जातिया जेबो लाब जाया। थेंक इउ।